दिनै 18 सेप्तेम्बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, फेजार बेरफ्रुनायनि जाहोनाव 24 घन्टायाव गथ'फोरजों लोगोसे सा 9 सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो सा 2750 सुबुंफोरा जोखोम जादों। बे जाथाया लेबाननाव जादों। बे जाथायाव हिजबुल्लाह हानजानि गोबां कामान्डारफोराबो जोखोम जादों। मोनसे सुलुंनि फोरमायनाय बायदिब्ला बे जाथायाव इराननि राजथान्दै मेजिथमा अबानियाबो जोखोम जादों। सा 200नि बांसिन जोखोम जानायफोरा गोब्राब थासारियाव दं होन्नाबो मिथिनो मोननाय जादों। हिजबुल्लाह हानजाया दाबि खालामदों दि इजराइलनि इन्टेलिजेन्स एजेन्सिफोरा हिजबुल्लाह आफादखौ फोजोबस्रांनो थाखाय गोबां फेजारफोराव बेरफ्रुग्रा बेसाद दोनदों। बबेखानि बे जाथायनि नंगुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोनाखै। बेखौ मख'नो गोनांदि फेजार डिभाइसआ हरखाब खौरां दैथायहरनायनि मोनसे राहा। बे डिभाइसआ गोबां रोखोमनि दं। हिजबुल्लाहया बे फेजारखौ बानायनो इजराइलनि कम्पानिनो हरदोंमोन। बिसोरो दाबि दैखांदों दि इजराइलनि कम्पानिया बे डिभाइसआव बेरफ्रुग्रा बेसाद दोननायनि जाहोनावनो बे जाथाया जादों। नैथियाव, आयुष्मान भारत कार्ड केलेंकारिजों लोब्बा थानाय हबिबुल हसन आलम मुंनि सासे मावख'गिरिखौ पुलिसआ खादों। बे केलेंकारिनि जाथाया धुबरी मेडिकेल कलेजाव जादों। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि रांनि बदलै जाय सुबुंफोरनाव आयुष्मान भारत कार्ड गैया बिसोरनो बे सुबिदाखौ होनाय जादों। हबिबुलनि सायाव गुबुन सुबुंफोरनि आयुष्मान कार्डखौ गुबुन सुबुंफोरनि थाखाय बाहायनायनि अजद दैखांनाय जादों। धुबरी मेडिकेल कलेजनि बिबानगिरिफोरा होनाय अजदनि सायाव बिथा खालामनानै धुबरी पुलिसआ हबिबुलखौ हमदों। हमजानाय हबिबुलनि न'आ धुबरीनि जाग्रालपाराव होनना मिथिनो मोननाय जादों। थामथियाव, धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव जानाय एडिआरइ आनजादनि सोंथि बिलाइ गोसारनायनि दायाव मंगलबारनि मोनाबिलिसिमाव गासै 8 सुबुंफोरखौ पुलिसआ खानो हादों। जाथायजों लोब्बा लाखिनानै सिमेन्ट सापरिनि पुलिस थानायाव भारतारि आयेन खान्थिनि धारा 6112/3164/3165 BNS RW सेक्सन 10(2) आसाम पाब्लिक एग्जामिनेशन एक्ट 24 नि सिङाव केस नम्बर 37/2024 रेजिस्टार खालामनाय जादों। बे केसनि सायाव बिथा खालामनानै केमेरामेन मंगलसिं बसुमतारी, आनजाद होग्रा दिजेन बर', उपेन्द्र नेशनेल एकाडेमिनि मासिगिरि आरो मिरुनि इनचार्ज बिमल मुसाहारि, मिरुनि सुपारभाइजिं अफिसारफोरखौ फारियै सिमेन्ट सापरि फरायसालिमानि लेङाइ बिबुंगोरा डक्टर गपाल तामुली आरो एलबार्ट देउरि, मिरुनि रैखाथि होग्रा साथाम फारियै मनहर नार्जारी, उमेश बर्मन आरो दिलीप दैमारिखौ खानाय जादों। ब्रैथियाव, जोबनायाव फोसावनाय बादियै अरबिन्द केजरीवालनि दिल्लीनि गिबि मन्थ्रिनि मासिखौ एंगारनायनि उनाव आप आयेन आफाद हान्जानि गोदान दैदेनगिरि महरै बिबान सामलायनाय आतिशि मार्लेनाया दिनै दिल्लीनि गोजौआरि रायजो बेंगिरिखौ लोगो हमनानै सोरखार दानो दाबि दैखाङो। आतिशिजों लोगोसे अरबिन्द केजरीवाल आरो लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर दंमोन। जेब्ला बिथांजोआ लेफ्टिनेन्ट गभर्नरखौ लोगो हमनानै सोरखार दानो दाबि दैखांदोंमोन। बेखौ मख'नो हायोदि सानब्रै सिगां अरबिन्द केजरीवालआ फोसावदोंमोन दि बिथाङा दिल्लीनि गिबि मन्थ्रि बिबानखौ एंगारगोन। थिग बिब्दियैनो मंगलबाराव दिल्लीनि लेफ्टिनेन्ट गभर्नर बिके सक्सेनाखौ लोगो हमनानै गावनि बिबान एंगारनायनि आर'जलाइ बिलाइखौ गथायदोंमोन। बिनि उनावनो आतिशि मार्लेनाया सोरखार दानो दाबि दैखांदोंमोन। बिथाङा थाबैनो दिल्लीनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लागोन। बिनि सिगां मंगलबारनि फुंबिलियाव अरबिन्द केजरीवाल, आतिशि मार्लेना आरो मनीष सिसोदियाया गोजौआरि रायजो बेंगिरिनि न'आव थांदोंमोन। बैयावनो अरबिन्द केजरीवालआ मावख'आरि महरै गावनि बिबान एंगारनायखौ फोसावदोंमोन। आतिशि मार्लेनाखौ बै सानावनो आप आयेन आफाद हान्जानि मेलाव पार्टीनि दैदेनगिरि महरै सायख'नाय जादोंमोन। बबेखानि दिल्लीनि गिबि मन्थ्रि महरै आतिशिनि हाबा मावनाया बारा गोलाव जानाय नङा। दिल्ली आयेन आफादनि बिसायख'थिया फेब्रुआरि 2025 मायथाइयाव जागोन। बबेखानि अरबिन्द केजरीवालआ नबेम्बरावनो दिल्लीयाव बिसायख'थि खुंजानो हास्थायदोंमोन। बे बिसायख'थियाव आप दोलोआ गोहोआव फैफिनोब्ला अरबिन्द केजरीवालआ फिन गिबि मन्थ्रि जागोन। बेखौ आप दोलोआ सिगाङावनो रोखा खालामदों। आतिशि मार्लेना गावनो दिल्लीनि सुबुंफोरखौ फैगौ बिसायख'थियाव अरबिन्द केजरीवालखौ गिबि मन्थ्रि महरै गोहोआव लाबोफिननो खावलायदों। आतिशि मार्लेनाया अरबिन्द केजरीवालनि केबिनेटआव सोलोंथाय आरो रायजोआरि खामानिनि मन्थ्रिमोन। बाथियाव, सिडलीआव जानो गोनां फैगौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल हानजाया गावसोरनि दोलो लोगोफोरजों सावरायनानै माबोरै देरहानो हागोन बेनि थाखाय साखाफारा जादों।
बे सावरायमेलानि उनाव बिटिआरनि सीएम बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबां बिबुंथि लाखियो आरो बिथाङा बुङो दि बे बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल, एजिपि, बिजेपिनि जिल्ला पर्यायनि दैदेनगिरि, ब्लक पर्यायनि दैदेनगिरिफोरजों आसामनि चिफ मिनिस्टारआ सावरायगोन, जाहाथे बे बिसायख'थियाव गावसोरनि बिजाथिया गोबां भटजों देरहानो हायो। खौरांगिरिफोरनिफ्राय सासेया बेरेखा हान्जानिफ्राय माबाफोर गोहोम गोग्लैगोन नामा सोंथि खालामनायाव बिथाङा बुङो दि बेरेखा होनाया एबा अपोजिसन होनाया सानफा एफा लोरबां जालांनो हमदों। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।